Hello guys, आंनि मोनसे गोदान भिडिअ'आव नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोबाय। नै आङो दायो हाबा जानो थांनो ओंखारदों आरो गारिया खारगासिनो दङ। नै जों हाबायाव थांनो नागिरदों नालाय नैबेयाव गिफ्ट लानो नागिरदों। हाबानि गिफ्ट लानो नागिरदों नैयाव। মই বিষ্ণুৰ পৰা জীৱনত বাকী ৰাখা নাই বিনা নিজৰ পৰা বিষ্ণুৰ লগত চলি আছো কথা চিন্তা কৰিব हौवा गोदाननो गामसा नायदों नै नायनाय नायगासिनो आरो माबायदि जायो। मोनसेल' आरो मा र' आंनिया माबा नायदों र' थांनो ओंखारबाय लाबाय नै थांसै दा लाखांबाय। लामायाव सजना बिफां नुनानै फिथाइ नुनानै जि खुदै गखाबायहाय लोगोफोर। हाबाया बेयाव नालाय नै बाथौ होदों नै बिदाया नै थांनो नागिरबाय नै लोगोफोर। हाबायाव थांसै हाबाखौ जि मोजां साजायदो आरो नै फिसाला सासेल' ना हौवा गोदाना बेनो फंबाय जायो। लेखा खेमसे नै जा मोजां साजायदों नै नायदो लोगोफोर माबायदि लायदों थाब लाबाय नै थाब लाबाय नै साजायनोसै। जाबाय सोलोंबाय नों बिमाया नैबे हौवा गोदाननि बिब' ओमफ्राय नैबे फिसाला मोजां साजायदों आरोना मोजां नुदों साजायनायखौ। साहा रानगासिनो नै सिख्लाफोर साहा बिस्कुट रानदों नै हिन्जाव गोदाना बेनो नै मोजां साजायदों नै जि मोजां साजायखादो नै अरजाया ओंखाम ओंख्रि संग्रा बानायदों नैखौ जों संग्रा बिराद इन्टारेस्ट बेयो मानसिया बिराद मोजां। पनिरबो संदों नै पनिर आलुखौ माबायो ना पनिर आलु ओमफ्राय नैबे दालि नै गोजा गोजाथार पनिरा गोजा गोजा गिदिर गिदिर नै लाजिदों नै इयो लोगोफोर इयो नै नैबो लाजिदों नै खदा 17,000 बैयाव जानोसै नामा जोङो
जाबाय नै लोगोफोर हाबायाव निरामिससो माने बेदर मोनजाया नालाय बेदरखौ जानाय जायाखै बिस्थिबार नुबो Ui, pada. Punya dong. Kopi labrak. Ini biar tomato sak ini. Ini punya lah. Punya juga ada sana yang lah. Ai. Nó duy một bộ hai ai xin cái thằng cứ bà để bộ là tặng không đây nữa bị gì lấy Ya, daru pirai na pani pirai. chơi lần thế này đang khá với lại vậy Daru tu ni pirai. mà bữa nay à chúc lần là xin này về đây sửa đi còn chúc lần được thành đây bia mà bà có số đậu cũng là vậy này thằng nâng khăn với bài cho người này thằng nâng khăn thằng nó được bài nữa cơ phải acara soli sih macam itu. Saya dah macam dah ada na, dah macam dah ini ham macam apa ini ada ni. Next video ko biar nak dan thon sai lah ke next video lagi mình fin again. Bye, kamsi zaman.